BPMनि Mcla जेम्स बसुमतारिया सासे अख्रा आखुनि मानसि जी माने जेम्स बसुमतारि Mcla बिथाङा जिहेतु खूब माने अख्रा आखुनि मानसि Mcla जेम्स बसुमतारिया इउपिपिएल दोलोनि सरकारनाव निसिमा ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जेबो बिफेराखै मालाबाबो जोंनियाव सरकार सोलिनाय इउपिपिएल दोलोनियाव मालाबाबो निसिमानि रायजोनि थाखाय जेबो दिनैसिमहालागै बिफेराखै बिथाङा गावनि अहंकारजों निसिमा ओनसोलखौ बाहायगासिनो दं बिथाङा गावखौनो बिराद माने अहंकारि टाइपनि मोनसे राजनितिकबिद बायदि बे निसिमा ओनसोलखौ बाहायगासिनो दं नाथाय बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा बेफोर गोख्रों बाथ्राखौ बिटिआरनि एम राकेश ब्रह्मआ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों राकेश ब्रह्मआ Mcla जेम्स बसुमतारिखौ गोख्रों रावजों सोंखारिनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों निसिमा ओनसोलनि थाखाय Mcla जेम्स बसुमतारिया जौगानायनि जेबो खामानि मावनानै होआखै नामा जायनि जाहोनाव एम राकेश ब्रह्मआ Mcla जेम्स बसुमतारिखौ गोख्रों रावजों गाग्लोबदों बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों दि Mcla जेम्स बसुमतारिया जेबो मावनो रोंथारै सासे सुबुं खालि बेवहाय जिहेतु BPFनि Mcla जेम्स बसुमतारिया जेबो मावगुबै मावनो रोंथारै सासे सुबुं बिथाङा थगायथसि खालामनानै रायजो राजाफोरखौ धोरोमनि मुङाव ख्रिस्टान धोरोमनि सुबुंफोरखौ गावनि मानसि होनानै लानानै पकेटाव सोनानै लानानै बेरायबाय थायो थगायथसिल' खालामनानै बियो रायजोखौ माने धोरोमनि नामाव बिखेखकरि ख्रिस्टान धोरोमनि मानसिफोरखौ बियो गावनि मानसि होनना पकेटाव सोना लानानै बेरायबाय थायो ख्रिस्टान होननानै बिथाङा भट मोननो हायो बे खेलाखौल' बिथाङा गेलेनो रोङो आरो बेखौ लानानैल' बिथाङा दुगा देखायनो हायो होनना गोख्रों रावजों बुंदों बिथां राकेश ब्रह्मआ बेनि अनगायैबो राकेश ब्रह्मआ मा गोख्रों बाथ्रा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि थिननाय लेखा जे निसिमा हालामाव गोबाव समनिफ्रायनो जि जौगाथायनि मोखांखौ नुवाखैमोन बेखायनो बिथांनि थिननाय लेखा दिनै जोङो 17थानिबो बारा बेवहाय लामा आरो कमिउनिटि हल दिनै बेखेवनायनि हाबाफारि लादों मानोना साननैसो उनावनो जोंहा MCC बेवहाय स्टार्ट जागोन लागु जासिगोन मोनसेल' खोथाखौ बुंनो सानदों जे निसिमानि रायजोआ खालि लामाल' नङा खालि कमिउनिटि हलल' नङा थोंजोंहाय जिखिनि रांखान्थि मुलाम्फा मोननांगौमोन बेखौहाय थांनाय गोबाव समनिफ्राय BPFनि समाव बिथांमोना मोननो हायाखै आरो दाबो जिहेतु बेवहाय जी माने जेम्स बसुमतारि Mcla बिथाङा जिहेतु खूब माने अख्रा आखुनि मानसि आरो बियो मालाबाबो जोंनियाव सरकार सोलिनाय इउपिपिएल दोलोनियाव मालाबाबो निसिमानि रायजोनि थाखाय जेबो दिनैसिमहालागै बिफेराखै बिथाङा गावखौनो बिराद माने अहंकारि टाइपनि मोनसे राजनितिकबिद बायदि बे निसिमा ओनसोलखौ बाहायगासिनो दं आं मोनसे आपिल खालामगोन फैगौ बाइ इलेक्सनाव निसिमानि साफ्रोमबो बुजिनाय रायजो राजाफ्रा आरो आंनि आइ आफामोनहा जेन गासैबो मोनसे जौगाथाय मुलुग मोनसे गोदान सानखांथि जि साननायजों जों इउपिपिएल दोलोआ जोंनि समाजखौ दैदेनगासिनो दं गासिबो जेन इउपिपिएलनि भट होयो आं दिनैनो बे खोथाखौ आपिल खालामगोन आरोखि बेखौथ' जि अपोजिसन दङ BPFआ हदाय बिथांमोना जोंनि गाज्रिखौनो बुंखागोन जेनेबा इउपिपिएलआ मोजां खामानि मावदों दिनै 17था निसिमायाव लामा जोङो अन्थाइनि लामा आरो प्लास कमिउनिटि हल बेफोरबायदि गोबां आरो साननैसो आगोलाव बेवहाय गोबां मानसिनो साइकेल होनाय जादों जोंनि आइ आब'मोनखौ जोङो बेवहाय अमा होदों जों बेवहाय खुन्दुं होदों थ' बेबायदिनो 40टा समस्थियाव बे हाबाफारिया जादोंमोन खालि बेवहाय जिहेतु BPFनि Mcla जेम्स बसुमतारिया जेबो मावगुबै मावनो रोंथारै सासे सुबुं थगायथसिल' खालामनानै बियो रायजोखौ माने धोरोमनि नामाव बिखेखकरि ख्रिस्टान धोरोमनि मानसिफोरखौ बियो गावनि मानसि होनना पकेटाव सोना लानानै बेरायबाय थायो दा बेखौनो बिथाङा बे दुगा खालामगासिनो दं जे जोंनि ख्रिस्टान माखासेया जेम्स नाम मोननाय लोगो ख्रिस्टान होननाय लोगो भट मोनो बे खेलाखौल' बिथांमोना गेलेनो हायो आरो दिनै सार' माने बिटिआर ओनसोलाव मोनसे चेन्ज फैबाय सोलायनाय फैबाय मोनसे मोजां थासारि फैबाय गोबां लामा बानायबाय गोबां माने कमिउनिटि हल बानायबाय गोबां माने स्पर्ट्स स्टेडियाम जों बानायगासिनो दं बुंनानै फोजोबनो हानाय नङा बिथांमोननि बे भाइरेल शब्दआ बे एकदम नंखाय बे खोथायाव खुनु माने गुरुत्व होनांगौ जेबो गैया रायजोफ्रा